मासि गरमब्रा दिनैलाय दारमासथिनि थान्दा बोथोरावबो बरफ गोग्लैनायावनो एफाराब गरम मोनबाय आङो खिनो ओंखारलायनाय आबौ थब्लायाबा माब्ला फैबावलायगोन सल' मोजां खोनासंनानैसो मेथाइ दामबायलायनाय खोनासंनोसै बायदि खोनासंनोसां सल' खोन्था होनानै आबौ थब्लाखौ आयु फाग्ला गुग्रुबा हायालाय मा गोजौआवहाय बिरखोलाबायखो दाउसिनफोर बायदिलाय नुदों होननानै गाहायनिफ्राय गोजौआव दानायखोखा थैथारगोनबो ओरैनोबा सिङाव जेबो गानखायाखै दाफै खाथिजों दाफै ओरैहाय थैथारगोन गैया नाय बिदिखौ नायनो लुबैखाया नायब्लाबो आंना इसोरा मेगनखौ बोरैबा बानायना हरखादों नुयैनि थैथारगोनसो आंहा थब्ला आबौखौसो नेगासिनो दंब्रा सल' खोनासंनो माब्ला फैबावो टाइमाबो जाबायमोन औ आंबोथ' सल'खौ बिराद मोजां खोनासंनो लुबैदों सानैजों आराम फैबा बुंनानै मोजांनो खोनासंनोसै ज्रोमनो फैबावलै आबौआ र' फैग्रोथों खाथियाव मोजांनो बुंनानै खोनासंनांगोन नङाबा खोन्थागारनाय नङा बियो नै माथो गुब्रु आबौ लरि आबैमोनहा बेयावलाय मा खालामबाय थाखोसै सोरखौ नेबाय थाखो नोंसोरलाय बे थान्दा बोथोरावलाय अरफोर सायहैबानो जासै न'फ्राव थांनानै नै आबौ थान्दा बोथोरखाय एसे गरम मोनलाबायनानै बेरायथिंलाबायनानै नोंखौनो नेनानै दङ आङो माबालै आबौ मोनसे मोजां सल' खोन्थानोलाय दे गोदै गोबाबनो आराम नोंनि सल' खोन्थानायखौ बिराद मोजां मोनो आङो दे खोन्था दे आबौ दे हा इसे गुसु बोथोरावलाय मा सल' खोनासंनांगौ जालायखोलै नोंसोरलाय हाबाबनो अरफोर खाथिफ्राव अर सायनानै खोन्थाजायो अर सायग्रा जायगा थानो आराम गुदुंनो देहाय आबौ जागोन बियो खोन्थादोल' नोङो जों सानैजों आरामनो जिरायना खोनासंसै नोंनि सल'खौ हा मा सल' खोन्थाबावनांगौ जाखोलै आङो नोंसोरनोलाय गासिबो खोन्थाजोबखांखाबायमोन आं सल'खौ र' गोसोखांनानै माबा मोनसे खालामनानै खोन्थानोसै नोंसोरनो र' आयु गावसोरल' मा सावरायखोमागासिनो दंहाय आंनोबो खोन्था मा सावरायदों दे नै जोंहा आबौखौ सल' खोन्थानो थोनलायबाय आङो खोनासंसै फैद' खोनासंनोबा नोंबो मानो खोनासङा जानांगौ खोनासङो आंबो सल'खौ मोजां मोनखाथारो खोनासंनो नै माथो आबै लावगियाबो सफैखोमालायबाय नोंबो खोनासंसै होमबा आबै र' खोन्थागोन आं एसे गोसोखांग्रोनो हो आं माखौ खोन्थानांगौ जाखोथाय दिनैबा दे एसे थाब खोन्थादो खोनासंनानै थाबनो न'आवहाय थांनांगौ आंहा ओंखाम ओंख्रि संनानै खुरनानै जाहोनांगौ मुलुगा फाग्ला जाबोलायबाय थान्दा गुसु हाबाब जाबोलायबाय फाग्ला लावखे फाग्ला जाबोलायबाय बहाबानिफ्राय अखा सिबोलायखो बे निहिरबारियाव बोरैबा गोग्लैसोनानै थलथब थाबाय बायोबा राखांनानै दुब्ला थांगोन लखरा मिथियाखै बियो मा सावरायलायबाय थादोंब्रा नोंसोरलाय आंनोबो एसे खोनासंहोदो दे माबालै लावथाय नोंथां जों आबौखौ सल' खोन्थानो थिनदों सल' खोनासंनो होननानै बुंदों सल' खोनासंगोन नोंसोर सल' आंबो खोनासंनो बिराद मोजां मोनोलै आंबो खोनासंथारगोन दे आबौ खोन्थादो दे खोनासंनोसै आंबो गोथावनो हाब नै माथो अखासो हाबाय दिनैलाय बोथोरालाय दिनै खोन्थानाय जानाय नङालै गाबोन खोन्थागोन गाबोन नोंसोरो गाबोन खोनासंदो गाबोन आराम खोन्थागोन नोंसोरनो खोन्थाला होमबा दिनै अखायाबोथ' हाबायलै खारनांसिगोन जानायाव आरो खोनासंगिरि बिथांमोना खोनासंनो हागोन मानोना जोंहा दा सुरु खालामगासिनो दा आं नोंसोरनो सल'खौ खोन्थामारगोन पार्ट 2आव नोंथांमोना एसे भिडिअखौ नायनानै लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो आङो मोजाङै मोजां खोन्थालांबाय थागोन दा दिनै बेखिनियावनो थाबथोंसै